बिटिआर सोसनबाय जों प्रमद सारनोनो जों भट होगोन एबा इउपिपिएल सरकारनोनो जों भट होगोन बे जोंनि रायजो राजानि थिरांथा मानो होनबा बिपिएफखौथ' जोङो सिनायानो बिथांमोनाथ' आरो लाथिख' होनबाबो जायो बिथांमोनखौ आलुगुटि जों बिसोरखौ सिनायानो बुंनो थाङोब्ला गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसेनो जोंनिबो रायजो राजा आइ आफामोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय बाथ्राया बेनोदि आं इउपिपिएलनि पार्टिखौ गारनानै दिनै आङो बिपिएफआव जइन जानाय जाबाय नंगौ बे बाथ्राया सैथो नाथाय आं दिनै इउपिपिएलखौ गारनानै फैनाय गुबै बाथ्रायानो जाहैबाय मानो होनब्ला आं दिनै हमदांना मोनबाय बुजिना मोनबाय इउपिपिएलआव जुदि खामानि मावनो थाङोब्ला माने बहुत टेलेन्ट गोरों गोरा लेखा गोरों जाग्रोनांगोन बिनि उनाव आरो प्लास मानसिखौ माबायदि थगायनांगौ बिनि ट्रेनिंखौ नोंथाङा लाग्रोनांगोन आरो रायजो राजाखौ माबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै नोङो गलि होनो हागोन बे बाथ्राखौ लाबोनांगोन बेफोरनि थाखाय आं दिनै किसुमान बुस्थुफोरखौ गाज्रि नुनानै आं दिनै इउपिपिएल दोलोखौ नागारनाय जादों मानो होनोब्ला इउपिपिएलआव थानानै जोङो रायजो राजानि फारसे मोजां खामानि मावनो हानाय नङा बेखौ आं नुहुरबाय बेखायनो दिनै आंजों लोगोसे जों बयबो इउपिपिएल दोलोखौ नागारनानै जों दिनै बिपिएफ दोलोआव जगदान होनो थाखाय जों आवगायबोदों इउपिपिएल दोलोआव नोंथाङा मा बिबानाव दङ इउपिपिएलआव आङो भट कमिटिनि सेक्रेटारिमोन दा आंजों लोगोसे जोङो गासै 50 जनसो जोङो दा बिपिएफ दोलोआव फैनाय जादों इउपिपिएलनिफ्राय आरो फैगोन लासै लासै माने नंगौ बे बाथ्राया सैथो नाथाय जों बुजिना मोनबाय जे बिटिआर एग्रिमेन्टआ अखल प्रब्लेमनि थाखायल' जायाखै मानो होनोबा बेहाय जोंनि एनडिबि मोनब्रै फेक्सननि आरो लोगोसे आबसु बयबो लोगो नांनानैसो बे एग्रिमेन्टआ जादों आरो दिनैसिम जों बुजिना मोनबाय बिटिआर नङा बेयो बिटिसिसो मानो होनबा दिनैसिमबो जेरावबो अफिसियेलाव दिनै बिटिआर लिरनो हायाखै दासिमबो बिटिसिआनो फैगोन दा नै जोंनियाव गोदानै उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंनि भटनि लिस्टआबो फैदों बेहायबो बिटिसि लिरनायानो दङ माने बिटिआरानो गैखाया आरो खुद हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गाहाय मन्थ्रियानो बुंखादों खुद इयार नाम तो है बिटिसि इयार नाम तो है बिटिआर अफिसियेलाव बिटिसि थाखिबो होननानै जोंना हिमन्त सारानो बुंखादों जाहाथे बेहाय जों गोदानै गामि हाबदों होननानै जोंहा बे साननांगौनि बाथ्रा गैया मानो होनबा बे हाबखागौमोन लासै लासै जोंहा हाग्रामा साराबो बेखौ नाजाबाय दंखायोमोन आरो बिथाङा सिगाङावबो जेनेबा 17 बोसोर सरकार सालायनाय समावबो जोंनि बे सनितपुर डिस्ट्रिक्टआव बहुत लामा सामानि थाखाय थाखा फैसा हरदों बेफोर दासिमबो सिन जानानै दङ बेखायनो जोङो जे गोदान बिटिआरआव हाबदों होननानै जे जोङो बिटिआरनो भट होनांगौ बा इउपिपिएलजों थानांगौ बेखौ जोंनिथिं जुक्ति सानना लायाखै मानो होनोब्ला दिनैनि तारिखआव रन्जन दैमारि सारा जुदि फैनानै साइन मारियामोनब्ला एनडिबिआ लोगो नांनानै जुदि बर' आफादा लोगोसे सक्ति खालामोनब्ला बे सक्तिया जायामोन बेखायनो जों माने दिनै इउपिपिएल दोलोखौ जोङो नागारनानै जों बिपिएफआव फैनाय जादों आरो थांबाय बिपिएफखौ मोजां मोननानै नोंथाङा बिपिएफआवहाय जइन जाहैबाय बेसेबां आसाबादि बिपिएफआ सरकाराव फैदों 100% देरहागोन बिपिएफआ मानो होनोब्ला दानि जुगाव रावबो जाम्बा जाम्बि नंलिया गासिबो रायजो राजाफ्रा बुजिनाय जाजोब्बाय मिथिनाय जाजोब्बाय जे इउपिपिएल सरकारा बे 5.5 बोसोराव मा मावदों मा मावाखै बयबो गावनि मेगनजों नुगासिनो बुजिगासिनो बिथांमोना मा मावदों मा मावाखै बयबो बुजिजोबखाबाय मानो होनब्ला दिनै बे 5.5 बोसोराव बिथांमोना बाथ्रायाल' गिदिर गिदिर लेक्साराल' गिदिर गिदिर नाथाय जेबो खामानिखौ मावाखै होनना बुंनो हायो बेखायनो रायजो राजाफ्रा सिगांनि सरकारखौ नागिरदों आरो सिगांनि सरकारानो खामानि मावखायो जोंहा फोथायनाय दं आरो बयबो रायजो राजाया बे बाराव हाग्रामा महिलारिखौ देरहानो थाखाय बयबो आवगायबोगासिनो बिपिएफ सरकारखौ खामानि मावनो हायाखै होननायाथ' बे बहुत गोरोन्थि जागोन दिनै बिपिएफ सरकारा मा मावाखै मा मावदों बयबो नुगासिनो दङ दिनै 17 बोसोराव बिथाङा लाथिख'निफ्राय दिनै 100आव जाबोनाय बिपिएफ सरकारा बिथाङा जेब्ला सक्ति जादोंमोन सरकार दाजेनदोंमोन अब्ला बेहाय लामा सामाया अन्थाइ थरसे गैयामोन
बिनिफ्राय दिनै बे बानायबोनानै दिनैनि दिनाव लामाफ्रा क्लियार जाबाय अफिस आदालत लुजोब्बाय बिथाङा बे लामायावनो दिनै UPPL सरकारा फैनानै बिनि लुखानाय न'आव दिनै अफिस सालायगासिनो बिनि बिथांनि बानायनाय लामायाव बिथाङा बेरायगासिनो होमबा माबोरैहाय हाग्रामाया खामानि मावाखै होनना बुंनो हाखो हाग्रामाया जोंनि बे भालुकपुं एरियायावबो जोंनि बै निगमाव लामा बानायनाय बिथाङा हाग्रामानि दिनावनो फैसा हरनानै बेखौ बानायनाय जादों आरो ट्राइबेल रेस्ट हाउस मोनसे लुदों जोंनि भालुकपुङाव दाबो जोंनानै दङ बिथाङा BTC आव दङमोन अब्लाबो बिथाङा जोंनि सनितपुराव जों फैसा हरनानै जोंनि बे भालुकपुङाव ट्राइबेल रेस्ट हाउस लुहोदों निगमाव लामा बानायहोदों आरो बै उरिलागायावबो लामा बानायनो फैसा हरदों बिथाङा जों बिटिआर हाबै सायावनो सिगाङावबो जोंखौ सहाय खालामदों बेफोरो दाबो जोंनाव नेरसोन दङ आरो जोंनानै दङ जाय जेखौ गोसो जादों जायखौ हास्थायदों बेखौ लानो मोननो हानाय बेवहायबो अन्थाइ दङ दा दिनै जों BPFखौ मोजां मोनदों BPFनो जों भट होगोन सोरबा UPPLखौ मोजां मोनदों UPPLनो बिथाङा भट होगोन बेहाय रावखौबो बादा खालामनांगौनि खोथा फैया जाय जेखौ मोजां मोनदों बेनो भट होगोन बिथांमोना बुंगासिनो हेंथा होगासिनो गोदानै बिटिआर हाबनाय हिसाबै जे सनितपुरनि हिसाबै जेनेबा नोंथांमोना देग्लायसो बिटिआर आव हाबदों BPFखौ सापर्ट खालामनाङा UPPLआवनो भट होनना बुंदों नंगौ बे बाथ्राया सैथो नाथाय बिटिआरआनो नङा बिटिआर बालाय जों सापर्ट खालामगौमोन बिटिआर ओरैनो दासिमबो अफिसियेलाव जेबो मोनसे कागजाव बिथांमोना दिनै बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै बिथांमोना सिगांग्रो बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामग्रो बिटिआरखौ लिरगौ अब्ला जों गावनो जोङो बिटिआरखौ सापर्ट खालामगोन जोंखौ लिरनो दरखार गैया सिगांग्रो बिथांमोनखौ गावखौ क्लियार खालामना लाग्रोथों सरकारा बिटिआरखौ थिग खालामग्रोथों दिनै BTCखौनो बिटिआर खालामनानै बिसोरो दिनै रायजोखौ थगायगासिनो दङ बिटिआर होननानै गोदान आसनि मोनगोन होननानै रायजो राजाखौ थगायबाय बे 5 बोसोराव नाथाय बेसेबां थगायनो खनसेल'सो थगायनाय रायजोखौ बेखायनो जोङो माने बुजिजोब्बाय बयबो रायजो राजाया दा बेखायनो जोंहा UPPL BPFनि खुनु खोथा गैयाबा जों BPF जोंनो जों थागोन आरो